आइजो माहारिफोरखौ बिफां गायहोदोंमोन 10,000 होनो होननानैहाय जों बे आसनिफोरखौ मोनैनि थाखायनो बेनि थाखायनो जोङो दिनै BPF सरकारावहाय जयेन जाफिननाय जाबाय। एसेनोसै। गुनं बनरग बियाबनि बंसिगाव प्राइमारिनि BJP आरो UPPL दोलोनि सुबुंफोरा BPF दोलोआव जगदान। जयनिं सानफ्रोमबो जयनिं BPF दोलोखौ मोजां मोननायजों लोगोसे सरकाराव लाबोनांगौनि थाखाय गोबां सुबुंफोरा BPF दोलोआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि गुनं बनरग बियाबनि सिङाव थानाय बंसिगाव प्राइमारिनि BJP आरो UPPL दोलोनि मावथि सुबुंफोरा दोलो नागारनानै BPF दोलोनि खुमुद नार्जारिखौ मोजां मोननायजों लोगोसे BPF दोलोनि नियम निथि आदर्शफोरखौ मोजां मोनना गोबां सुबुंफोरा लैहोर फैनानै BPF दोलोआव जगदान जाफैयो। सापर्ट होयानो साबसिन नंगौ बियो दखलखौ खालामनो फैगासिनो दङ BJPआ BTCआव जोंनि हारिखौ दंस' खालामगोन बे सानसेब्लाबो दा ओंखायनो जोङो रायजो राजाफ्रा BPF दोलोखौनो सापर्ट खालामनानै जाहाथे हाग्रामा सारखौनो फेर आरो सरकाराव लाबोबावो आरो। मख'नो गोनांदि जयनिं जागिरि सुबुंफोरा फोरमायोदि BTR सरकारा गोबां आसनि बानायदों नाथाय जों मोनसेबो मोननो हायाखै। सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन नाथाय जों जेबो मोननो हायाखै। बेनिखायनो जों BPF दोलोखौ मोजां मोनना जयनिं जाफिनबाय। जोङो जोंनि फैफिननायनि खार'ना बेनो जाहैबाय जोङो माखासे BTR सरकारनि जानाय लोगो लोगो जों BTR सरकाराव थांदोंमोन ओमफ्राय नाथाय जोङो बे BTR सरकारनि माखासे मावनाय हाबाफारिफोरखौ जों मोजां मोनाखै। बे खारननि थाखायनो जोङो नैबे जोंनि BPF दोलोआवहाय जों फैफिननाय जयेन जानाय जाबाय दिनै। माखासे जेनाखि जों BTR सरकाराव जोंनि मोननांगौ जेनाखि आसनिफोर दंमोन जों बेखौ मोननो हायाखै। जेरै जों सेल्फ हेल्प ग्रुपआव जोंहा जेरै जयेन दङ बाहाय बिदिनो गोबांथार मोननांगौ बिदिनो 75,000 होनो थाखाय राजि जादोंमोन बिथां प्रमद बर' सारा आरो लोगोसे बिदिनो गोबांथार जों सोद्रोमाफोरखौहाय आइजो माहारिफोरखौ बिफां गायहोदोंमोन 10,000 होनो होननानैहाय जों बे आसनिफोरखौ मोनैनि थाखायनो आरो बिदिनो अरुणादय जों गोबां आसा खालामदोंमोन नाथाय जों बे मोनदांथिफोरखौ मोननो हायाखिसै। बेनि थाखायनो जोङो दिनै BPF सरकारावहाय जयेन जाफिननाय जाबाय। एसेनोसै। आङो BJP दोलोआव दङमोन दाखालिसो थांदोंमोन आङो दाखालि माने सिगां बोसोरनै जाबाय आरो BJPआव थांनाया दाथ' जेबो माबा मोनाखै सुबिदाखौ मोनाखै माने जोंखौ थगायबाय आरो थगायनाय जाबाय। जोंखौथ' मोजां उन्नति होगोन होननानै लानानै थांदोंमोन दा मोनसेबो गैया जेबो। नोंथांमोनखौ BPF दोलोआ जर जबस्थि खालामनानै दिनैहाय जयनिं जाहोदों नामा? जयनिं जाहोआखै जोङो खुद मोजां मोननानै जोङो BPF दोलोआव फैफिनदों आरो बे सारखौनो जोङो देरहाहोनो होननानै। दिनै BJPनि सासे दैदेनगिरिया बुंदों जे BTCखौहाय दखल खालामजोबनो होननानैहाय दिनै रायजो राजाफोरनो मा मेसेज होगोन? बेखौथ' जोङो सापर्ट होयानो साबसिन नंगौ बियो दखलखौ खालामनो फैगासिनो दङ BJPआ BTCआव जोंनि हारिखौ दंस' खालामगोन बे सानसेब्लाबो दा ओंखायनो जोङो रायजो राजाफ्रा BPF दोलोखौनो सापर्ट खालामनानै जाहाथे हाग्रामा सारखौनो फेर आरो सरकाराव लाबोबावो आरो बेखौ आङो गोजोननाय फोरमायबाय आरो रायजो राजाफोरनि सायाव। कुमुर सारनिसिम मा खावलायगोन? कुमुर साराथ' 100% देरहानांगौ जोंनि बनरग समस्थियाव दा देरहाखागोन बियो रोखा नुहुरखानायखा आरो BPFआ। दिनै राजिब बांगालनो जुदि नोंथांमोना जुदि आरो फिन थांफिनबावनानै जुदि बिथांखौ सापर्ट खालामबावबा? खालामला जोङो जेबो बेनिफिटआनो गैयाबा बोरै खालामनो बेनिफिटखौनो मोनाखै आङो सापर्ट खालामदोंमोन आं बेखौ बेनिफिट मोनगोन होननानै जोंखौ लांदोंमोन नाथाय मोनसेबो गैया बेनिफिटआनो बोरै थांगोन जों बोरै सापर्ट खालामगोन दा ओंखायनो जोङो BPFखौनो सापर्ट खालामसै होननानै जों बेहाय खुद फैबाय आरो ज' जानानै।